खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सेराव खन्थाइ दोंसे आवरायथिनानै होनो नुजाथि फैबावबाय। दिनैनि खन्थाइनि मुङा जादों नोंखौ हास्थायनानै। बे खन्थाइखौ आंनिसिम सुजुनानै दैथायहरदों उदालगुरि जिल्ला रौतानिफ्राय माइकेल दैमारिया। खन्थाइखौ आवरायथिना आखायाव लाबाय, खोनासंलांदो। नोंखौ हास्थायनाया। नोंखौ हास्थायनाया गोरान रानस्राव बालाहामायाव थरथिंसे दै मोननो नाजानाय बादि। जेवरा दुमथेनानै दोनजानाय गुबुननि बागानाव बारनाय बारसे बिबारखौ खानो हास्थायनायसो। अब्लाबोसो सुजुयो सिमां सानफ्रोमबो गोरान बालाहामायाव दै मोननो खुरखाव खुरसि नायगिरनायनि मालिक नुवाजासे बिबार खानायनि। मारा होनाय समाव मुख्रा होजानाय मोसौ बादि। मारा होनाय समाव मुख्रा होजानाय मोसौ बादि आंनि नोंखौ हास्थायनायाबो आसखान्दासो। खामग्लियो अरबादि गोसोआ। खामग्लियो अरबादि गोसोआ नोंखौ मोननो हास्थायना। खहाबा बोथिसे ओंखाम हरफाथोलो सानो नोंनि खौरां। दखल खालामजानाय दख्लासे हा नों। दखल खालामजानाय दख्लासे हा नों हास्थायब्लाबो मोननो हायो। गाजा बेरनो रोङै बेगर बादिल' आंनि नोंखौ हास्थायनाया। मोगथां मुलुगाव जाफुं रोङै मोनसे सानबोलावरि। नोंखौ हास्थायनाया गोरान रानस्राव बालाहामायाव थरथिंसे दै मोननो नाजानाय बादि। खन्थाइ एसेनोसै लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बे खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो पेजखौ फल' खालामनो दाबाव। गोदान भिडिअ'जों नोंथांमोनखौ लोगो मोनगोन, गोदान खन्थाइजों नोंथांमोनखौ आरोबाव लोगो मोनबावगोन। दिनैनि भिडिअ' एसेनोसै, गोजोन्थों।